खापांनि ताकुकते बुकुक सं तिनिखे बेलाइखे दुख नांखा तामनि बंग हिमालय मियावो मिर्जा काथालिया राजापुरनि ब्लक कमिटी खातानिवो तिप्रामो थानि हिंगै बुबाग्रानि निर्देश बाय आबोनि जे प्रेस मीट खाइतानि यूट्यूब विभिन्न जागा नुखा आने एगेंस्ट पार्सोनल गुट खावै एटेक खाइजाक माने व्यक्तिगत हामिया साजाक माने ओ जागावो वानसगै नायखांके जे दफानि बांगै सेक्रिफाइस खाइनाय बनंके जुतार बारी आर जारा दफानो फालै बिक्री खायै तिनि मजा खाय स्कर्पियो गाड़ी काय तंनाय फैकुंगो चाकु बाय यरनाय अमाय फ्रड रंना हंके फुलेर माला रजागै तंगो ओ दफावो आबोनि बागै बेलाइखे दुख नांखायसै बेलाइखेनो दुख नांखा तामनि बांगै हिमालय आं ताबुक जरा दफानि बिरुद्धे थाइसापानो सामुंग बतांयाको दफानि बिरुद्धे थाइसापानो सायाको फियाबा दफानो थानसा खाइनानि बांगै दफानो बाहायके फियक माननाय आवान सक मोसी साया नंया बहक सेसरे बैतागो सामुंग तांग तंग कइसि ओ जागा थाइसा नाना हामिया साइमानाय आईपीएफ तिबारे बीजेपी थांका बीजेपी याकारै रेखा आशोक निहिनी मानाय फियाबा आरोनिवो आं जे समय आईपीएफ टिवो हाईएस्ट पोजिशन तंफ्रा आं आईपीएफ टी यूथ नि याकारै फायो तामनि बांगै याकारखा आबो बनरक जत्तन साइमानो आईपीएफ तिनि 2009 निसिमी जेफ्रा आईपीएफ तिनो खुक्ति मुसुफ्रो निसिमी टिप्राले निसबावो साया नंगै बहक सेसरबै नगनि राबार फालैनाय कामी कामी गुरिवैनाय बनि नगो नगो थोइनाय सामुं तांगै दफानि बांगै हिनै बनि नगो नगो मासा मासानो ब्रेन वाश खाइनाय टिप्राले कपिरै थुया साया खाइनाय साब्रम थेके धर्मनगर गुरि फाइमान हैसै 7-8 बছর 80-90 दिन कामी कामी रेली खाइका साया नंलायनाय खमलंग तंगैनाय प्रचार खाइका टिप्रालेनि करमसरा तंगैनाय प्रचार खाइका साब्रमा बनि नगो तंगैनाय प्रचार खाइका गनासरा बनि नगो तंगैनाय प्रचार खाइका के बुआ हाइके बनि नगो नगो थोइनाय सारा टिप्रा गुरिवनाय के गरै जुबकनि बिसिंग आमाय के खाइमानि परवर्ती काले आफरनिबो पारा पारा तामहिनि कक मारोबा आं जे टिप्रालेन माया साक जरातै टिप्रालेन नो रेस टिप्रालेन माया साक जरातै आईपीएफ टी बीजेपी तृणमूल के बाबा एलायंस खाया कांग्रेस बायफाना एलायंस खाया आहिनि कग्रमानि फियाबा 2015 एडिसि इलेक्शन पाइखांकेनो ओ पार्टी वो नेतारो गुट खालायै तृणमूल बाय बीजेपी बाय बाहायके एलायंस संनाय बाहायके रांतो बनाय आबोनि चर्चा चले फ्रो हंगांकेनो डेविड मुरासिंनो खाकला बुथेवै सारागो आबोनि बांगै बिरुदि खाइका आमो हाइकिंया टिप्रालेनो व्यवसाय स्नामता स्नामदि बरनि इमोशन बाय ताथंदि हिनैनाय रां 50 लाख आफरनो आहा देखा रां 50 लाख ओ तृणमूल बीजेपी बाय एलायंस संनानि फाइसिंगो यूथ रंनो बाइल खाइरि हिनैनाय आबना लात थिरमान परे कानि बिरुद्धे चक्रांत चलो वो आ चक्रांत चलो फ्रो ए चक्रानुआतिया रां 10 लाख ना होइनाय आनि बिरुद्धे कामी कामी पारा पारा वो आनि बिरुद्धे हामिया अपप्रचार खायो आ अपप्रचारनि बांगै ताबुक आनो नां नुंया ताबुक आनि बिरुद्धे हामिया साजागो हाइसै बखा दुख नांगो दुख जाला नांगो राजनीति खाइलि आइनै दङ हाइसै जले होइनाय बीजेपी आव थांगो बीजेपी आव पोजिशनानि यूथ आईपीएफ तिनि निनि जन जुब मोर्चानि वाइस प्रेसिडेंट तंगने गाड़ी गुरा काविनाय ताबुक आंबो स्कर्पियो काविनाय तंगै मानो फिया बां याकरै फायो हाईएस्ट पोजिशन तंतुतै ताम बुल खाइगबा ताम अपराध खाइगा आं तिनि बुबाग्रा बाय कबक जागै मुसु ग्याफाना तैवैसा दफानि बांगै सामंग तां नाय नहि बुबाग्राना सुबावन हिनैनाय 2014 नि समै बुबाग्रा बाय लगे सानजामने बुबाग्राना वैसा नायनायसै हिनैनाय तिरि तैसा नंखार फिमाने तामनि आसे क्रिटिसाइज खालिगाबा आनले पर्सनली आवानि थाने रां पैसा क्रै नगा सगै आं फेसबुक ओपन मासा काइसे मुनि नगो नगो कामी कामी तैसा गुरि पिरमालिया आनि बिरुद्धे हामिया प्रचार खाइका बरले रां 10 लाख बन्दाना होइनाय स्कर्पियो काविनाय पारा पारा प्रचार खाइका हंगांके बा आंले थाङै मालि हंगांके बा
Amo bai na hamian rok wan sok paika. 14-15 বছর বর নিব এই পার্টি ও ভাইও দেন রাইট ফালিসাই তমানে আ বরক রক অথচ আং সায়া নংয়াवैनाय খুমলুং কলেজত থাঙैनाय প্রচার খাইকা হ্যাঁ 1-1.5-2 বছর ও করমসর থাঙैनाय থইनाय প্রচার খাইকা গন্ডাসর থাঙैनाय প্রচার খাইকা আবন খাইকে মইতকরিখা Hingga ang tini, trinamol BJP by alliance kaidihin japro rang 50 lakh hare japro sering ke nawi tong hangka abada hamkamong abana nai ang fight kemen ba tam sangang hamya hinjang no nangka ba ani unglogo yodai pepti tong na hini wan sok tong mane ei sogla sor noatia thangai nai 10 lakh man baino apro kami gore wina ani birudda hamya saka aba honggang ke fuler malang thangka arang tini sacrifice kemen ka jutar bari Hingga tam mendra lab ba da phani bangi samung tangai kaham khaipan sa hami hinjana nang ke sacrifice khaipan sa ban kura mulya skring ke zole khatin la haise